खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 24 मार्च रबिबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मोसाहारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। नोंथांनि गथ'आ गाज्रि आखु सोलोंनो हागौ। गथ'खौ लानानै जिंगासिनांनो हागौ। बृष राशि। नोंथाङा हरखाबै माजोंबा सोगदावनो हागौ। एसे सांग्राङै थानाया गाहाम जागोन। मिथुन राशि। नोंथांनि लोगोथिनि गेजेराव दावराव दावसि सोमजिनो हागौ। गाज्रि सान जागोन। कर्क राशि। हास्थायना थानायखौ मोनफुंनो हानाय नङा। दुखु दाहाजोंनो समा बारलांगोन। सिंह राशि। माबा मोनसे मोजां हाबा मावनानै बयजोंबो मान होजानो हागौ। गोसोखौ गोग्गाखांनाय मोनगोन। कन्या राशि। नोंथाङा दावबायनो गोसो जायाब्लाबो दावबायनायनि गोनांथि जानो हागौ। देहाखौ जोबोरैनो मेंखांनाय मोननो हागौ। तुला राशि। गोसोनि साननाय हनायफोरा जाफुंसारनो हागौ। रंजा खुसियैनो साना बारलांगोन। वृश्चिक राशि। दोहोन दौलत गोसारनो हागौ। न'खराव सान्थि फैगोन। मोजां सान। धनु राशि। नोंथाङा गावनि आंगोजोंनो माबा मोनसे गाज्रि बाथ्रा बुंजानो हागौ। गोसोखौ जोबोरैनो गाज्रि मोनखांनो हागौ। मकर राशि। नोंथांनि थांखिया जाफुंसार जानाय नङा। साना जेथो गोनां जागोन। कुम्भ राशि। न'खराव गिदिर जेंना सोमजिनो हागौ। असान्थिजोंनो साना बारलांगोन। गाज्रि सान। मीन राशि। लामा दावबायनायाव खैफोद सोमजिनो हागौ। सांग्राङै थानाया गाहाम जागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। बिखुं सानाय, हान्थु सानाय, फाफ्लियाव सानाय, साइटिका आर्थराइटिस नार्भजों सोमोन्दो गोनां बेराम जानायफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। बङाइगावआव थानाय यामाहा श'रुमनि साखाथियाव थानाय रेमेडिकस बरपारायाव फैगौ 19 खालार मंगलबार खालि डक्टर शम्भु कुमार सिंहआ फुंबिलिनि 10 रिंगानिफ्राय 5 रिंगासिम बेसेन नाङै सावस्रि सिबिथाइ बादायाव नुजाथिफैगोन। बेवहाय गाहायै बिखुं सानाय, हान्थु सानाय, फाफ्लियाव सानाय, साइटिका आर्थराइटिस नार्भजों सोमोन्दो गोनां बेराम आरो गासैबो रोखोमनि बेमारफोरखौ बेवहाय फाहामनाय जायो। रेबथुम एबा मुं थिसननो थाखाय 100 रां लानाय जागोन। गोबां मिथिनो थाखाय 9954 341 429 आरो 7002153489 बे नाम्बाराव सुलाद लानो हागोन।